हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ जोङो दिनै मोसानो नागिरदों आरो गामिनि सेंग्रा सिख्ला गामियावल' मोसायो जोंनिया बेलेगाव मोसाया दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो मोसानो रोङाबाबो एसे मोसालांनोसै ओंखारजोबबाथाय गामिनि सेंग्रा सिख्ला बिराद बुरजा जायो जोंनिया ओंखारनायावथ' ओंखारो ओमफ्राय मोसानायाव मोसाजोबा आरो मोसाजोबबाथाय सिख्लायानो माने बुंजोबखायो जायगायानो थोलाया सल'खौनो रोंला दे नोंसोरनि मोखा होमबा कपिराइट दं नामा नुजानो हालायि नोंसोरनि मोखा कपिराइट दं नै ओइ कपिराइट गोनां खोथिलाय एडभान्स आरो ओमफ्राय माथोआनो माबा फिक्सारा उनावसो बिदि जाबाय थायो आंना गेजेर गेजेर नै जोङो दिनै बैसागु मोसादों दामहैबायानोलै जानांसिगौ लोगोफोर ओमफ्राय जों दा मोसानो हाबजेनबाय आरो नोंथांमोनहाबो नायलांदो मोसानायफोरखौ मोसानोथ' रोङाबाबो बैसागुआवथ' बयबो मोसायो नालाय टाइम बुद जानानै एबार मोसाफिननोसै ओइ टेंगि होननायखौ मोसालाय गानोन बेयाव मोसानानै मेंनानै लाइब्रेरियाव दसे रेस्ट लाबाय आरो ओमफ्राय बुद जानानै दसे जिरायनानै आरो मोसाफिनगोन आरो गामियाथ' एसे गिदिरानो बांद्राय फिसा नङा ओमफ्राय सानसेयावनो मोसाजोबगोन आरो मोनाजासे जि हायो मोनाखायो मोनानायालाय ओमफ्राय दा सानजौफु जादों एसे बिराद सान्दुं गोसाना फुंनिफ्रायनो मोखाङानो आलौजोबलायबाय साबाग्रा माहायानो नै मेंनानै जला जोब्बाय बेयाव खावसे मोसादों
जोब्बाय थांनोसै एबारो हर जालायबाय Lahas video bino जोब्बाय मोसा फुंनिफ्राय 7:30 पुरा गामि गंसे मोसा दिनै जोब्बाय बेनो लास सेंग्रा सिख्लानि मोसानाया थांसैबाव नामा Terus mana? Ini kan yang mana hai? लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै सेंग्रा सिख्ला इन्जय खालामबाय आरोना बैसागुनि सानसेखिनिखौ गासिबो मोसानांगौ रावबो मोसायालासिनो थानाङा ओंखारफेरि मानसियाबो बैसागुआव ओंखारनांगौ आरो नङाबाथ' लोगोजों लोगोबाबो लोगो मोनलायनाय जायाना बेनिखायनो बैसागुआव बयबो सेंग्रा सिख्ला मोसानांगौ दे बिदिब्ला लोगोफोर